मारैमोन नोंथांमोनाहाय नायलाय एसेबां समायना समायना एसेबां मोजां मोजां एसेबां मा गाइखेर गिदिर गिदिर बैफोरबायदिबो माबोरै साखन्द्रा जानो हायो हा सासे बर' हिन्जाव फाग्लिखौनो मा गुबुन जातिफ्राहाय साखन्द्रा होननानै हमदों आरो मारैमोन नोंथांमोना साननानै नाय बर'फ्राहाय मालानिफ्राय माने साखन्द्रा जाखो आरो मारैमोन जायबा बिखौ हमदों जायबा नैबे हिन्जावखौहाय मा डाउट खालामदों एबा बे हिन्जावखौहाय हमदों बे बेनो जाबाय बर' हिन्जाव माने बिनि कारेक्टार जायबा नैबे खर'आवहाय बारा थिग गैया बेनावहाय एसे मेलेमफ्राहाय गाज्रि राइट ओमफ्राय मा गुबुन जातिफ्राहाय मा बिखौहाय मा होनो साखन्द्रा होननानै हमनाय जादों एबा मा माने मा होनो सिखाव टाइपनि होननानै मा बिखौहाय हमनाय जादों बेसो दुखुनांथाव बाथ्रा आरो मादैमोन नैबे भिडिअखौ जेसेबां हायो नोंथांमोनाहाय शेयार खालामनानै मानोना नोंथांमोनाहाय शेयार खालामबाथाय नैबे आंनि भिडिअखौ जायफोरबा बैसोर जे हमग्रा जायफोरबा बैसोर जे गामियाव जे बैसोरबो नुहैनाय बायदिनो एबा बे हिन्जावखौहाय हगारनानै होनाय बायदिनो नोंथांमोनाहाय जेसेबांबो हायो नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै हो प्लिज नैबे हिन्जावनि थाखाय नोंथांमोनाहाय शेयार खालामनानै हो प्लिज आं खावलायो नोंथांमोनखौहाय ओमफ्राय नैबे पेजखौहाय जेसेबां हायो नोंथांमोनाहाय फल' खालामनानै हो मानोना नोंथांमोनाहाय जानला मालाफोरखौसो फल' खालामनानै होयो ओमफ्राय बैफोरबायदि जायबा भिडिअ खालामै हगारो बैसोर मा जेबो गैया बिसोरना मा खालि भिडिअखौ खालामबा हगारनानै होबाय बेवहाय मा जेबो एक्सप्लेनबो गैया माबो गैया खालि लिरनानै होबाय सपादरा नङाबा साखन्द्रा होननानै मा लिरनानै होबाय भिडिअआव ओमफ्राय बिखौहाय हगारनानै होबाय थिग हगारनानै होनायावनो गुबुनफ्राबो बे टाइटेलखौहाय एबा बे लिरनायखौ नुनानै मा सानमारसिगोन आरे नंमारगौ खोमा बेथ' साखन्द्रा जामारगौ बैफोरबायदि होननानै मा मानसिफोराहाय बुथारलि खालामनो हागौ बिनिखायनो साबधान आरो मादैमोन गोबां फाग्ला फाग्लि मानसिफोर दं गोबां गोरिब मानसिफोर दं बांसिनानो मा बैफोर गोरिब आरो फाग्ला फाग्लिखौ हमबाय थानाय जादों जायबा साखन्द्रानि नामावहाय नैबे जाथायाहाय अबेनि होनबाथाय बिखौ आङो दा मिन्थिथ'नाय जायाखै बिनिनो आपडेट आं नेक्स्ट भिडिअ आं लाबोगोन मानोना गोबां मानसियाहाय नैबे भिडिअखौ हगारनाय जादों गावनि फेसबुकफोरावहाय गोबां माने गोसारगासिनो राइट बर' मानसिफ्राहाय मालानिफ्राय साखन्द्रा जाखो गुबुन हारिखौ दा डाउट खालामै गुबुन हारिखौ हमै दिनै जोंनि बर' जायबा बर' बिमा बिखौनो मा साखन्द्रा होननानै हमनाय जादों साननानै नायलाय आरो मादैमोन सपादरा होननानै मा बेयावहाय लिरनाय जादों जायबा मा होनो बैसोरनि भिडिअफोरावहाय गोबां गोसारदों दा भिडिअआय गिनो गोनां मैं जोन इटू भिडिओ দেখিছে মই আপোনালোকক মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ ইটো বড়ো মানুহ হয় চাই ইটো ব্ৰেইনৰ প্ৰব্লেম হ'ব এইবিলাক কি আপোনালোকে জাহা তাহা ধৰি কেনে খবাদৰৰ নাম দি কেনে মাৰিব নোৱাৰে মই আপোনালোকক মই কৈছোঁ ইটো বড়ো মানুহ হয় বড়ো মানুহ কিটাৰ পৰা এনেকা খবাদৰা হ'লে এনেকা বাচ্চা চুৰি কৰা এনেকা পোৱালি চুৰি কৰা কিটাৰ পৰা হ'লে এইটো হ'বাই নোৱাৰে এইটো চাইড মাথা পাগল হ'ব নহ'লে ইয়াৰ ব্ৰেইনৰ কিবা প্ৰব্লেম হ'ব আপোনালোকে অলপ ইটো ইনভেষ্টিগেশ্যন কৰক অলপ ইটো কৰক এইবোৰ চাই চিন্তি ইনকুৱাৰী কৰক এনেকৈ যাহা তাহা পাগলী মানুহবিলাকক ধৰি কিনে এনেকৈ খবাদৰা নাম দিলে নহ'ব আপোনালোকে যোনটো গাঁৱতো হৈছে এইটো যাইবা মাইকী এইটো ভালে আপোনালোকে এৰি দিয়ক নহ'লে কথাটো বেয়া হ'ব চ' आरो मादैमोन आं नोंथांमोनखौ आं खावलायो जे नोंथांमोनाहाय जेसेबांबो हायो नैबे भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै हो ओमफ्राय नैबे पेजखौहाय फल' खालामनानै हो मानोना नोंथांमोननि थाखायनो आं बेफोरबायदिनो आं मोजां आपडेट आङो भिडिअ आं लाबोबाय थायो नोंथांमोनाहाय नायनानै एसे मा एलार्ट जाथों एबा मा नोंथांमोननियावहाय मेसेज थांथों नोंथांमोनाहाय एसे माने मा होनो बेखौहाय माने एसे एलार्ट माने मा जोथोनै एबा एसे केयारै थादों गावनि गथ'फोरखौहाय एसे केयारै लाखिथों होननानै मा नोंथांमोननि गेजेराव आं मोजां आं भिडिअ लाबोबाय थायो खिन्थु मा नोंथांमोनाहाय पेजखौनो फल' खालामनानै होआ मानि थाखाय बेफोरबायदि खालामनाङा आरो मादैमोन आं नोंथांमोननि थाखायनो आं भिडिअखौ लाबोबाय थायो बिनिखायनो मा आं नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो पेजखौ जेसेबांबो हायो शेयार मा होनो फल' खालामनानै नोंथाङाहाय नायगासिनो आदै एबा मादै आं नोंखौबो बुङो नोंथाङाहाय नायगासिनो नोंथाङा मानो फल' खालामनानै होयाखै आं नोंथांमोननि थाखायनो आं बेफोरबायदि भिडिअ एलार्ट जानो थाखाय केयार थानो थाखाय जाहाथे केयारलेस जायालासिनो केयारफुलावहाय थानायनि थाखाय आं नोंथांमोननि गेजेराव आं बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थायो बिनिखायनो आं नोंथांखौ खावलायो नोंथाङाहाय भिडिअखौ नायगासिनो खिन्थु फल' खालामनानै होयाखै फल' खालामनानै हो आं नोंथांनिनो फल'वार्स आं नेगासिनो गुबुनफोरखौसो जानला मालाफोरखौसो फल' खालामहैलाबायो बेफोरबायदि खालामनाङा नैफोरबायदि आलु मोनाहाय गोबां मोजां भिडिअ लाबोयो नोंथांमोननि
गेजेरावहाय आं बिनिखायनो खावलायो नोंथांमोनाहाय जेसेबांबो हायो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै जेसेबांबो हायो पुरा शेयार खालामनानै बयबो शेयार खालाम नोंबो आंबो बयबो शेयार खालामनानै ओमफ्राय पेजखौबो फल' खालामनानै बयबो पेजखौ फल' खालामनानै नोंथांमोन फल' खालामनानै होबाथाय मा आं जेब्लाबो गोदान भिडिअ होबाथाय नोंथांमोननि गेजेरावहाय थाब सहैगोरगोन बिनिखायनो मा आं बयखौबो खावलायो बयबो फल' खालामनानै बयबो फल' खालामालासिनो बयबो दाथां स' आरो मानिमोन आं बिखौनो खावलायो भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै बर'आबो मालानिफ्राय साखन्द्रा जालायखो गोदाव सोराव मानसिफोरखौहाय हमगासिनो फाग्ला फाग्लि जेबो इनभेस्टिगेसन खालामा गारानो बेफोरखौ मा फाग्ला फाग्लि दङ साखन्द्रा ओंखारा नङा ओंखारदों हमदोंबो गोबां हमदोंबो बैसोरजोंनो मा फाग्ला फाग्लि मानसिफोरखौबो माने दाव जाफाबाय एबा मा हमफाजोबदों बिनिखायनो आरो मादैमोन एलार्ट जा आरो नैबे भिडिअखौ जेसेबांबो हायो शेयार खालामनानै हो आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनाहाय नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय पेजखौहाय फल' खालामनानै होबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ स' माच लाभ इउ